उदालगुरि आनसलिक कमिटि एबसुनि बे गेवलां मेलाव बाहागो लानानै मा मेसेज बा मा बुंथिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि उदालगुरि जिल्ला उदालगुरि दखरा एबसुआ जि बेयाव दिनै 49थि बोसोरारि जथुम्मा खुंदों बेखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि मावनो गोनां हाबाफारि फैबाय थानाय बोसोरसेयाव बिनि सायाव दिनै सावरायनाय जादों आरो रायजो राजाफोरखौ लानानै दिनै बेयाव गेवलां मेल लानाय जादों आरो बे गेवलां मेलनि गेजेरजों बर' हारि जौगानायनि थाखाय गेरेमसा माहारि दानायनि थाखाय बर'नि सोलोंथाइ रांखान्थि आरो समाजखान्थि समाज फोसाबनाय समाज जौगाहोनाय बे गासैबो बिथिंखौ बेयाव सावरायनाय जादों आरो लोगोसेयैनो जि जोंहा बर' हारिया थांनाय 27 जानुवारियाव बर' गोजोन गोरोबथा बड' पिस एकर्ड मोनबाय बिनि गेजेरजों बिटिआर दिनै बड'लेण्डखौ लानानै बिटिआर दाजाबाय बर' कसारि वेलफेयार काउन्सिल दिनै जों मोननो हाबाय बे गासैबो बाथ्रानि सायाव दिनै बेयाव सावरायनाय जादों आरो रायजो राजानो मिथिहोनाय जादों आरो बिनि गेजेरजों जों सानो जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि जोंहा एम्स आरो गल दङमोन जे बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनाय बर' हारिनि मेक्सिमाम एसपिरेसन जोंनि जायफोर अबजेक्टिभ जोंनि जि अधिकार मोननांगौ बेखौ लानानै जों जे खामानि मावबाय थादोंमोन बे बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजों दिनै जोङो आगानसे आरो दावखोबावनो हादों आरो बे गोजोन गोरोबथायाव जायफोर दफाफोरखौ लिरनानै जोङो लाबोनो हादों जायफोरखौ जोङो एग्रिमेन्ट हिसाबै बुजाबुजिनि गेजेरजों जों मोनबाय गासैबो जोंनि जि पावार एन्ड फांसन जोंनि जि स्पेसियेल जायफोर फान्डिं डाइरेक्ट फान्डिं आरो लोगोसेयैनो बेयाव थानाय जायफोर इन्सटिटिउसनफोर दङ जायफोर सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जोंहा माने नेसनेल माने इन्सटिटिउटफोर जों मोनदों बिनि गेजेरजों बर' हारिया जौगानो हागोन आरो बर' हारिनि मेक्सिमाम जि जोंनि जि हप्स एन्ड एसपिरेसन जोंनि बर' फरायसाफोरा इडुकेटेड आनएमप्लयडफ्रा साख्रि बाख्रि मोननांगौ फरायनो मोननांगौ बिनि गेजेरजों जों सुफुंनो हागोन आइ आफा गोरिब गुन्द्रा जोंनि दुखिया रायजो राजानि थाखाय जायफोर जोङो स्पेसियेल पेकेज मोनदों 1500 कौटि बे गासैबो माने पेकेजनि फान्डखौ बा रांखौ जाहाथे फैबाय थानाय बिटिआर सरकारा मोजाङै मावफुंनानै बाहायनो हागोन आरो जोंनि जौगानायखौ लाबोनो हागोन बेखौनो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समाव खामानि मावगोन आरो सरकारखौ जोङो नारसिनलांगोन आरो दिनैहाय आसाम सरकारा मैया आसामनि जि लास्ट बाजेट सेसन बेयाव आसाम सरकारनि फाइनान्स मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जे बाजेट बेयाव लाबोदों बेयाव क'क्राझार मिउजिक एन्ड फाइनेन्स कलेजखौ गभर्नमेन्ट कलेज हिसाबै माने आपग्रेड खालामनाय आरो लोगोसेयैनो बर' कसारि वेलफेयार काउन्सिल दानाय एनडिएफबिनि केडारफोरनो रिहेबिलिटेसन पेकेज माने होनाय आरो लोगोसे स्पेसियेल जि फान्ड दङ बेखौ होनाय आरो बर' मिडियामनि फरायसालिनि थाखाय डाइरेक्टरेट फर बड' मिडियाम एन्ड ट्राइबेल लेंगुवेजेस बेखौ लानानै जि बिथाङा लाबोबाय जोङो गोजोननाय मोन्दों आरो आसाम सरकारखौ जों धन्यबाद होदों साबायखर बावदों जे बिथांमोना जोबोद खम समनि गेजेरावनो दिनै बे खामानिखौ मावफुंनानै होबाय आरो बिनि थाखाय जों आसाम सरकारखौ धन्यबाद होदों बे दफानि गेजेरजों बर' गामिखौ सोसननाय आरो बर' नङै गामिफोरखौ दानख'नाय बेयाव मोनसे कमिसन बानायनाय जागोन आरो बे कमिसनखौ फैबाय थानाय समाव भारत सरकार आसाम सरकार जथायै रायज्लायनानै दाफुंनाय जागोन आरो जेला बेखौ दागोन बेनि गेजेरजों बे गामि सोसननाय आरो दानख'नायनि खामानिखौ मावनाय जागोन